हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड' जब नेसनाव बरना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो बे ग्रेड 4नि रिजाल्टखौ नायबाय जानांगौ गासिबो नोंथांमोना रिजाल्टआ मोजां जादों बायदि मोनदों आङो नोंथांमोना माथो सिरि गैजाथार रावबो गासिबो कमेन्टबो वाट्सआपआव जेबो एसएमएस हरथाराखै बोरै सिरि जाजोबगोन नोंथांमोना पास जाखोना फेल जाखो एसे खोन्थाहरदो आंनो भिडिअनि कमेन्ट बक्सआव जुदि नोंथांमोना क्वालिफाइ जाबायबा पास जाबाय बिदि लिरबानो जाबाय कमेन्टआव नोंथांमोना ओमफ्राय जायफोर जेनेबा क्वालिफाइ जानो हायासै नोंथांमोना फेल बेफोरबायदि लिरबानो जागोन आरो आं एसे मिन्थिनो लुबैदों नोंथांमोना सोर पास जाखो जायाखै बेखौ लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे इम्परटेन्ट खोथाखौसो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना दहाय रिजाल्ट नायनायाव नुदों जानांगौ नोंनि बे रिजाल्ट शीटआव मोनसे मिसिं जानानै दं जोंहा बे मेन खोथायानो जाहैबाय जोंहा मा मार्क दा बेहाय नोङो रिजाल्टखौ गासिबो नोङो जेखियानो एग्जाम होआ मानो रिजाल्टखौ नायोबा नोङो बेहाय मार्कआथ' थाथारनांगोन माथो दा बेहाय जोंहा माबायावनो रिजाल्ट शीटआव मार्कआनो गैया दा बिथांमोना मानि थाखाय बेहाय मार्कखौ होआखै आं दासिमबो हमनो हायाखै दे जेनेबा आं जुदि एग्जाम होयोमोनबा आं बे ग्रेड 4नि एग्जामखौथ' होआखै नालाय जुदि आं होयोमोनबा बेहाय आं बेसेबां हादों हायाखै आं बेसेबां मार्क मोननो हादोंमोन बेखौथ' एसे मिथिनो लुबैयोना गाव एग्जाम होनायखौ दा बेहाय जोङो मार्कखौनो होनाय गैया आरो बेसेबां मार्क मोननो हाखो आङो बेसेबां मार्क मोननानै आं एग्जामखौ क्वालिफाइ जानो हाखो बिनि जेबो मार्कनि जेबो गैया आरो बेसेबां मार्क नांबावगौमोन आङो पास जानो बिनि जेबो माबायानो गैया आरो काट अफ मार्कखौबो होआखै मार्कखौबो होआखै रिजाल्ट शीटआव दा बेनिखायनो एसे मोजां मोनाखै आङो नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना बे माबाखौ मार्कशीटआव नायोबा नोंथांमोना एसे गोजोननाय मोनगौमोन आरो एसे दुइ नाम्बारनि थाखायनो थालांबाय एबा आङो बेसेबां मार्क मोनबानो आं पास जागौमोन माथो बेफोरबायदि एसेबाबो माबा थायो आरो जेनेबा मोजां मोनगौमोन नाथायबा दा बेहाय जेबो मार्कआनो होनाय गैया दा बिनि थाखाय आं एसेबो मोजां मोनाखै दे आरो बेहाय सोरबा गोबां मानसिफ्रानो माथो जाथा मोनला फैसा होलाबायनानैबो बिदिनो माथो थांनो हागोन बेबायदि मार्कखौनो होआबा गोबां फ्रड खालामनो हागोन माथो दा बेनिखायनो मार्क होनाया मोजांमोन आरो बिथांमोना मानि थाखाय मार्कखौ होआखै बिनि थाखाय बेखौ आं दायो हमनो हायाखै आरो नोंथांमोना मा सानदों भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो बे उइथेलाव दङ उइथेलाव थानायफ्रा बारा सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया एसे उनावहाय नोंथांमोना माखासे आपडेटखौ मोननो हागोन उइथेलाव थानायफ्रा गावबा गावनि डकुमेन्ट्सफोरखौ देखायफिननांगौ जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना एसे साननैसो नेबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना माबाफोर प्रब्लेमनि थाखाय रिजाल्टखौ नायनो हायाखैबा नोंथांमोना नैबे गाहायाव फैनानै कल खालामदै नैबे हेल्प दिस नाम्बाराव नैबे नाम्बार होनाय दङ बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना सोंहरबानो जाबाय जायफोर बिथांमोना जेनेबा गावनि पासवर्ड मबाइल नाम्बारखौ बावबाय मा मबाइल नाम्बारखौ होनायमोन बेफोरखौ नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो सानदोंबा बे कन्टेक्ट नाम्बाराव हरनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय दा लोगोफोर नोंथांमोना आंनो भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दा नोंथांमोना पास जाखोना फेल जाखो एसे लिरनानै आंनो खोन्थाहरबानो जाबाय आं जाहाथे मिथिनो हायो नोंथांमोना सोर पास जाखो सोर जायाखै लोगोफोर दा बेनोमोन आरो आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय आरो माखासे जोंहा नेक्स्ट स्टेपाव जोंहा मा जागोन माबायदि जागोन सेलेक्सन प्रसेसफोरा एग्जामफोरा माबायदि जागोन इन्टारभिउ माबायदि जागोन बिनि बागै आं भिडिअ लाबोगासिनो दङ दे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन लोगोफोर गोजोन्थों